जायहा जेबो नाजाथाबनाय गैया बे मा जागोननो मोनसे फिसा प्रब्लेम फैब्लानो बे मा जागोन आंहा जिउआव बेबायदि प्रब्लेम फैबाय आङो आंनि थांखिसिम सहैनो हानाय नंला बेबायदि सानस्रिखौ बे लाबोगोननो बेखायनो जोङो मा खालामनांगोन जेब्लायबो गावनि थांखियाव सहैनोब्ला मा खालामनांगोननो नाजाथाबनाय गोहोखौ जों लाबोनांगोन नाजाथाबनायनि गेजेरजों सासे मानसिया जे जिउआव साक्सेस मोननो हायो बिनि बिदिन्थि बायदि आङो आब्राहाम लिंकननि बाथ्राखौ मख'नो लुबैयो आरो आब्राहाम लिंकन जाय बिथाङा आमेरिकानि बिथाङा मा जादोंमोन इउनाइटेड स्टेट आमेरिकानि 14थि प्रेसिडेन्ट जानो हागौ आरो 14थि प्रेसिडेन्टमोन बिथाङा नोंथांमोना साननो हागौ आमेरिकानि 14थि प्रेसिडेन्ट जालायलायनाय बिथाङाथ' गोबां गोजौ थाखोनि न'खरनि मानसिखामोन बिथाङा गावनि न'खरनिफ्राय गोबां सापर्ट मोनदों बेबायदि सासे गावखौ गेदेमा सुबुं महरै गायसनलांदों नोंथांमोना बिदि साननो हागौ नाथाय आब्राहाम लिंकना बेबायदि जेबो नङा आरो बिथाङा गोजौ थाखोनि सुबुं नङा मानो होनबा बिथांनि बिफाया गावहा थानो थाखायनो गावहा मोनसे न' गायसननानै थानो थाखायनो हा गैजायामोन मालायनि हा थानानैसो बिथाङा मा जिउ खुंनांगौ जादोंमोन आरो जायनि थाखाय आब्राहाम लिंकनखौ बिफाया 9 बोसोर समनिफ्रायनो फरायसालियाव थांनाय हुदाखौ बन्द खालामनोबो गोबां बार थिनबाय थादोंमोन न'खरनि आरो बिफानि बेबायदि न'खरनि निखावरि हालोद आरो बिफानि बायदि थिनबाय थानायाव आब्राहाम लिंकना मा जों बायदि बेबायदि सानफ्रामबो फरायसालियाव इउनिफर्म गानै सोलोंथाइ लाहैनोबो मोनाखैमोन नाथाय बिथांनाव मा नाजाथाबनाय दंमोन नाजाथाबनाय दङ बिथाङा फरायसालियाव थांनानै जों बायदि सोलोंनो मोनाखैमोनब्लाबो बिथाङा नाथाय फरायनाय हुदाखौ गाराखैमोन बिथाङा जेब्लायबो फरायनायनि गेजेरजों सासे मोजां मानसि जानो हायो बिजाबफोरा जिउनि नांगौ जानाय गियानखौ होनो हायो बे बाथ्राखौ मिथियोमोन आरो बेनिखायनो बिथाङा फरायसालियाव थांनो मोनाखैमोनब्लाबो माने गुबुननि बिजाबफोरखौ लाबोनानै बिथाङा फरायोमोन बिदिन्थि बायदि बिथाङा गावसिनि गामि खाथियाव जेब्ला सासे एडभकेट रिटायार जादोंमोन बे समाव बिथाङा बे एडभकेटनि गासैबो बिजाबफोरखौ बिथाङा फरायनो होननानै बिहैदोंमोन आरो बे समाव बिथांखौ बे एडभकेटआबो फरायनो थाखाय गनायथि होदोंमोन नाथाय मोनसे नेम बा मोनसे माबा होदोंमोन आरो बेखौ मोनसे समाय लाहोदोंमोन जे नोङो आंनि बिजाबफोरखौ फरायनो हागोन नाथाय नोङो आंनि गासैबो न' बां फोसाबनाय जानाय लोंनाय संनाय खावनाय जि जोम सोनाय बेफोर गासैबो हाबाखौ मावना होनांगौ होनना बुंदोंमोन आरो नाथाय बिथाङा बेफोर गासैबो खामानिखौ मावना होनानैबो मानोना बिथांनाव नाजानाय दंमोन सासे गेदेमा मानसि जानो थाखाय बिथांनाव जेब्लाबो नाजानाय दंमोन आरो बिथाङा गासैबो बे बुंनाय बायदि गनायनानै बिथाङा बिनि गासैबो बिजाबखौ फरायदोंमोन आरो उनाव गावनि बेबायदि नाजानायनि गेजेरजोंनो बिथाङा सासे मोजां एडभकेटबो जानो हादोंमोन बिनि उनाव बिथाङा एडभकेट जानाय बा सासे उकिल जानायनि उनाव बिथाङा मा मोनसे मा जादोंमोन बिथाङा मोनसे एक्सिडेन्ट बायदि जादोंमोन आरो एडभकेट जानानै खायसे बिथाङा माने गोबां उकिलफोरनि बेलायाव बिथाङा नुदोंमोन थगायनाय नाथाय बिथांनावथ' जेब्लाबो थगायनाय हुदा गैयामोन थगायनायखौ जेब्लाबो बिथाङा मुगैयोमोन बेनिखायनो बिथाङा बे एडभकेट साख्रिनिफ्राय बिथाङा गावनो रिजाइनेसन होदोंमोन उनाव बिथाङा समाजनि मोजां हाबा मावनो थांखि लानानै गावनि नाजाथाबनायनि गेजेरजोंनो आमेरिकानि 16th प्रेसिडेन्ट महरै उनाव बिथाङा इलेक्सन गेलेनानै देरहासार जानो हादोंमोन आरो दा जोङो नुबाय नाजानाय थायोब्ला मानो फेमिलिनि बा न'खरनि सापर्ट गैयाब्लाबो जों मा जानो हायो गावनि थांखिसिम सहैनो हायो नाजानाय थायोब्ला मा जायो जिउनि मोनफ्रोमबो जेंना जेथो बा न'खरनि निखावरि रांखान्थि हालोदाबो जोंनि थांखिसिम मोनहैनायाव जोंखौ होबथानो हाया आब्राहाम लिंकना बिदिनो सासे बिदिन्थि बेनिखायनो जों दिनैनिफ्राय जों जोंनि गासैबो जेंना जेथो बा जोंनि सोलोंथाइ लानायाव फैबाय थानाय जेंनाफोरखौ फेजेननो थाखाय जों जिउआव मोनसे नाजाथाबनाय बोलोखौ लाबोनि बिनिखायनो आं बाथियाव लिरदोंमोन गावखौ मुखुब लाखिनाय सासे फरायसाया जिउआव जाफुंसार मोननो थाखाय जेब्लाबो गावखौ मुखुब लाखिनाय बे हाबाखौ मावनांगोन आं दहायबो बुंखादों माने फरायनाय आरो लिरनाय हाबायाव सासे फरायसाया जेब्लाबो बिजि थानांगौ होननानै दा आं दहायबो बुंबावदों गावखौ मुखुब लाखिनायनि गेजेरजों सासे मानसिया साक्सेस मोननो हायो एबा गावखौ मुखुब लाखिनायाबो सोलोंथाइनि मोनसे गोनांथारसा इंलिसाव मोनसे बाथ्रा दङ आं बेखौ बुंनो लुबैदों एभ्रिथिं इज इजि व्हेन इउ आर बिजि
but nothing is easy when you are lazy होननाय आरो इंलिसाव मोनसे मोजां बाथ्रा बियो मोनसे मोजां जोंनि जिउआव बोलो होफैग्रा मोनसे मा होनो बिबुंथि आरो डिफिनिसन बियो माने दा everything is easy when you are lazy गासैबोआनो गोरलैनो जेब्ला जों गावखौ मुखुब खालामगोन जेब्ला जोङो गावखौ मुखुब समनि गेजेरजों बारहरगोन होनब्ला जों मानो जों मावनो लानाय गासैबो हाबायानो गोरलैनो ओमफ्राय मा होनदों but nothing is easy when you are lazy नाथाय गासैबोआनो गोब्राब जागोन नों जेब्ला लेजि जागोन माने नों जेब्ला गोसो गैयै जागोन होनब्ला नों मावनो लानाय फिसा खामानिब्लाबो मा जागोन बियो गोब्राब जागोन बेखायनो जों दिनैनिफ्राय साफ्रोमबो फरायसाया मिथिना लानाया गाहाम फरायसा समाव जों जेब्लाबो लिरनाय आरो फरायनायनि गेजेरजों गावनि समखौ मुखुब लाखिनांगौ बिनिफ्राय दङ नेना थानाय एबा सहायनाय सासे फरायसानाव मा थानांगौनो सहायनायनि मोनसे गुन थानांगौ जादों जेब्ला सहायनाय सासे फरायसानाव गुन थागोन होनब्ला बे फरायसाया मा गावनि थांखिसिम सहैनो हागोननो सहायनाय जेब्ला जोंनाव फैगोन होनब्ला जोङो मा जोंनि जिउआव फैबाय थानाय जेंना जेथोफोरखौबो जों बारनायनि मोनसे राहा मोनगोन जाहैदों जाय मानसिया सहायनाय एबा नेना थानायनि गेजेरजों गावनि समफोरखौ बारहोहरगोन होनब्ला निश्चय इन फिउचार माने भबिष्यत समाव माने इयुन समाव बे मानसिनि जिउआव जेब्लायबो आग्लाय फिग्लाय गावनि मोनफुंनो लुबैनाया आग्लाय फिग्लाय मोनफुंनाय गावनि मोनफुंनो लुबैनायखौ बे आग्लाय फिग्लाय मोनहैगोन आरो गावनि जा मोनफुंनो लुबैदों बे मोनफुंनो लुबैनायफोरनि फिथाइखौ बियो आग्लाय फिग्लाय मोनजागोन होननानै बुंदों हिन्दीयाव मोनसे quotation दङ आरो जाय नेना थायो लामा नायना थायो बियो आग्लाय फिग्लाय मोनो नाथाय जाय नेना थाया दान्दिसेल' समनि गेजेरावनो गावनि मोननो लुबैनायफोरखौ मोननो लुबैयो बिसोरो मा जायो रासिन भिखारिसिन जायो बे बाथ्रानि मोनसे मोजां बिदिन्थि दं आरो आं फरायनो लुबैदों जिसको जितना जल्दी पैसा चाहिए उसे उतना गरीब रहना पड़ता है जायनो जेसेबां थाबैनो फैसा नांगौ जायोनो बे बांसिनै गोरिबसिनसो थानो गोनां जायो जाहैदों बिदिन्थिबो होदों भिखारी इसको जल्दी पैसा चाहिए भिखारिफोरनो मा जों मिथिगौ ना मोनबानो फैसा नांगौ जायनिफ्राय माने जायखौ लोगो मोनो बेनिफ्रायनो बिसोरो मा लुबैयो फैसा लुबैयो नङा होनब्ला थेवबो बिसोरो मा जायो एसेबां मोननो लुबैयो एसेबां मोनफ्रोमबो समावनो जायनिफ्राय बा जायखौ लोगो मोनो बेनिफ्रायनो फैसा लुबैयो होनब्लाबो बिसोर मा जायोनो भिखारि जाना थायो बिनिफ्राय मजदुर मावना जाग्राफोरखौ होनदों बिसोर मा होनो इसे एक दिन में पैसा चाहिए बिसोरनो मा होनो सानसेयाव फैसा नांगौ बिनिफ्राय दङ दुकानदार ये एक दो साल इंतजार करता है बिसोर मानो बोसोरसे एबा बोसोरनै लामा नायना थायो बिनिफ्राय नौकरी वाला इसे एक महीने में सैलरी चाहिए बिसोरनो मा नांगौनो मास मोनसेयाव सैलरी नांगौ दान जोबनायनि सैलरी नांगौ आरो बिसोरनो बिनिफ्राय एक बिजनेसमैन कम से कम 5 साल इंतजार करता है बिसोर मा 5 साल खमावनो 5 बोसोर बिसोरो लामा नायना थायोनो होनब्ला जोङो दा बै साथाम बे गासै साबा मानसि भिखारि मजदुर दुकानदार नौकरीवाला एन्ड एक बिजनेसमैन बिसोर साबानि गेजेराव जों नुबाय नङा होनब्ला सोर बांसिन लामा नायना थायो बिसोरसो मुलुगाव दिनै जोङो नुयो बिसोरसो दिनै मा बयनिफ्रायबो दोहोनिसिन जों मुकेश आम्बानीनि बाथ्राफोर जों साननो हायो जाय बिथाङा मुलुगनि गेजेरावनो टप माहाजोननि लिस्टआव दङ बिथाङा सासे बिजनेसमेन दिनै मा बिथांनाव बयनिख्रुइबो बांसिन फैसा दङ जोंनि भारत हादरावनो बयनिख्रुइबो बांसिन फैसा दङ बिथाङा दा वर्ल्डनि रुजुनायाव सेकेन्ड ना थार्ड लिस्टआव दंसै आरो बेखायनो जोङो नैबे मोनसे बाथ्राखौ खोनासंनायनि गेजेरजों बेखौनो सोलोंनो हायो जों फरायसा समाव गैया होननानै जेनेबा गावनि गैयैखौ मिथिखानानैबो जोङो गाव जेखौ मोननो लुबैदों बेखौ जों हांखुर जानो नाङा जों नेना थानांगौ लामा नायना थानांगौ लामा नायना थानायनि गेजेरजों जोङो सानसे समाव जों जेखौ मोननो लुबैदों बेखौ जोङो बिजनेसमेनआ जेरै 5 बोसोर लामा नायनायनि उनाव बयनिख्रुइबो बांसिन एबा टपसिन
सुबुंफोरनि गेजेराव माहाजोनसिन हिसाबै सिनायथि जानो हादों। जों बेबायदिनो गावनि मोननो लुबैनायखौबो जोङो मा आग्लाय फिग्लायै जों जेसेबां मोननो लुगैदोंमोन बिनिख्रुइ जों बांसिन मोनहैनो हागोन। बेनिखायनो जों फरायसा समा नेना थानांगौ आरो सासे बिजनेसमेन बायदि जेब्लाबो लामा नायनांगौ आरो। बिनि उनाव आङो थामथि कुइसन दङमोन, बेनो जोबथा कुइसन। बेयाव दंमोन आङो सोलोंथाइ लानायाव जों मा गारनांगौ एबा सोलोंथाइ लानायाव जों मानिफ्राय गोजान जानांगौ। फरायसा समाव जों बे सोंथिखौबो गावखौ सोंना लानाया बा बे सोंथिनि फिनखौ मिथिना लानायाबो जोबोद गोनांथार। मानो होनबा जोंहा जोङो सोलोंथाइ लानायाव जोंहा माखासे बिथिंनिफ्राय जोङो गोजान जानांगौबो दङ। जोंहा गोजान जानांगौ आखुथाइफोरखौ जों सोलोंनांगौबो दङ। बे जों मा बिथिंनिफ्राय गोजान जानांगौ, आं बेवहाय मोननैल' पइन्टसफोरखौ लिरदों, थगायनाय आरो निसा लानाय। आं बेवहाय मबाइलनि बाथ्राखौ बुङाखै, मानो होनबा दिनै साइन्स एन्ड टेक्न'लजि एन्ड इडुकेसन डेभेलप जानाय जुगाव मबाइलनि इम्परटेन्सआ, मबाइलनि गोनांथिया जों साफ्रोमबो फरायसाफोरनि थाखाय गोनांथि जानानै फैखाबाय। नाथाय जोङो गोनांथि जाना फैखाबाय होननानै मबाइलखौ आखायाव लानानै नाङै खामानिफ्राव अनलि फर एन्टारटेनमेन्ट बा एन्टारटेनमेन्टनि थाखायल' बे मबाइलफोरखौ जों बाहायनो नाङा। जों बेफोरखौ जोंनि सोलोंथाइ लानायाव मोनसे गोरलैयै आरजिनानै गोरलैयै लाबोना होग्रा, जों जेखौ सोलोंनो गोसो जादों बेखौ जों गोरलैयै सोलोंनो हाग्रा मोनसे आइजें बा मोनसे साइन्सनि मोनसे मोनसे आइजें हिसाबै जों गनायना लानांगोन आरो जों बेखौ जेब्लाबो जोंनि मोजां खामानियाव बाहायना लानांगोन। बेखायनो आं नोंसोरखौ फरायसाफोरखौ बुंनो लुगैयो, मबाइलखौ ला नाथाय मोजां खामानियाव बाहाय, होनब्ला नोंसोरो नोंसोरनि सोलोंथाइ लानायाव मोजांथार मोनसे हेल्पखौ बा हेफाजाबफोरखौ मोनगोन आरो। बिनिफ्राय आं मा पइन्ट लिरदोंमोन, गिबियाव थगायनाय आरो निसा लानाय। सासे फरायसाया फरायसा समाव गारनांगौ मोनसे आखुथाया जाबाय थगायनाय मानसिखौ जों मा होनना बुङो, थगायग्रा मानसिखौ थगायसुला। आरो थगायसुलाखौ जों गासैबो सुबुंफ्रा मुगैयो नङा होनब्ला? बे नंखाय बाथ्रा बुङो, हाजार सैथो बाथ्राखौनो बुं, बे सानसे समाव थगायनायनि थाखायनो बयजोंबो फोथायजायै जायो। जेरै जोङो मोनसे समाव एलपि स्कुलाव मोनजानो हागौ आरो थगायनाय मानसिया थगायोब्ला माबायदि साजा मोनो, बिनि मोनसे सल' जोङो फरायबोनो मोन्दोंमोन ना, मोसौ लावखारनि। फरायबोनो मोन्दोंना मोनाखैथाय नोंसोरो? मोनाखिसैना? मोसौ लावखार, बेयो सासे बिगोमानि मोसौ गुमोमोन, ओमफ्राय बे थगायसुलामोन मानसिया। सानसेखौ ओरैनो गोबां समावनो बेयो थगायबोबाय आरो, जेनेबा मोसा हरदों होनना गामिनि मानसिफोरखौ थगायनानै लिंहरो आरो बियो। ओमफ्राय गोबांबार जाबायबो, खेबनै खेबथामबो जाबाय आरो थगायनाया, नायो नाथाय थाङोब्ला मोसाया फैयाखै आरो, मोसा थगायदोंसो। दाना सानसेखालि गमामायैनो मोसाया फैमारबाय आरो, मोसाया फैनानै अरमारबाय। नाथाय बे सिगाङावनो थगायखाबाय नालाय गामिनि रायजो राजाफोरखौ, खेबनै खेबथाम जाखाबाय आरो, बिदि बाथ्राखौ फोथायखाला रावबो। बेखायनो ओइदिनखालि जेब्ला मोसा अरजादोंमोन, बेखालि हुख्रावब्लाबो गामिनि मानसिया रावबो फैयाखिसै आरो, गामिनि मानसिया रावबो बुखाफैयाखिसै। गमामायैनो बेयो मोसाजों जाजामारबाय। बे सल'आ जोंनो मा गियान होदों? जोङो जेब्ला थगायनायनि गेजेरजों गावनि समखौ बारहोहरगोन, होमब्ला मा जागोन? रावजोंबो फोथायजायै जोङो जागोन। जेब्ला जों रावजोंबो फोथायजायै जागोन, होमब्ला जोङो थगायनायजों गावनो जिउनि साजाबो मोनगोन आरो। बेखायनो जोङो सोलोंथाइ लानायाव सासे फरायसाया थगायनाय हुदाखौबो गारनांगौ। ओरैबायदि थगायनाय जोङो गोबां समाव फरायसाफोरखौ नुबाय थायो आरो, जोंनि लोगोफोरखौबो आं नुदों, फोरोंगिरिफ्रा जेनेबा फोरोंखांनायनि उनाव सोङोना, नोंसोरथ' जेनेबा नोंसोर दिनै बुजिदोंना बुजियाखै, माबायदि बुजिदोंना बुजियाखै होनबा बुजियाखैब्लाबो बुजिदों होनना बुङो। ओमफ्राय उनाव मा जायो? आनजादनि समाव गुबुन लोगोफोरनिफ्रायसो नट्सफोर कालेक्ट खालामनो गोनां जायो आरो, होनब्ला मा जाखो? ओमफ्राय दा उनावहाय जोंबो मा जायो, जेनेबा नोंसोरखौथ' बै समावनो फोरोंगिरिया बुंखादोंमोन, बुजिदोंना बुजियाखै? आरो फोरोंगिरिफ्राथ' जेब्लाबो नोंसोरनि थाखायनोखा, नोंसोरनि रोङैखौ फोरोंनो, नोंसोर मा सोलोंनो गोसो जादों
नोंसोर मा बुजिदों मा बुजियाखै बेखौ सावरायफिननो फोरोंफिननो थाखायनोथ' फरायसालि आरो फोरोंगिरिखौ दिनै गायसननाय जादों। बे बाथ्राखौ बुंफिननानै माब्लाबा समाव जोंबो नट्सखौ हरो आरो ओमफ्राय नट्स हराबा बिसोर मा जायो नट्स मोनैयाव बिसोरो मा आनजादफोरखौ ओरैनो हैनांगौ जायो आरो ओमफ्राय आनजाद हैबाय नालाय जेनेबा बुजिखायासै नंखाय एन्सार लिरबाय बिदियावनो बेगफोर फैनाया जायो आरो जोंनि गोबां लोगोफोरखौनो आं नुदों। बेखायनो आं नोंसोरखौबो खावलायो नोंसोर बुजियाखैब्ला फोरोंगिरिफोरनिफ्राय जेब्लायबो सोंना लाफिन नोंसोरनि बुजिखौ फोरोंफिननो बा बुजिहोफिननो थाखाय जेब्लाबो फोरोंगिरिफ्रा थियारि। बेखायनो जोङो रोङालासे रोंदों बुजियालासे बुजिदों बे मोनसे गाज्रि हुदाखौ जोङो मा बे गाज्रि मोनसे थगायनाय हुदाखौ जों मा फरायसा समाव गारनांगौ आरो। बिनिफ्राय दङमोन निसा लानाय सासे फरायसा समाव जोङो मा खालामनांगौनो जिखुनु एनि काइन्ड अफ जिखुनु रोखोमनि निसा आरो जायखिजाया निसा थांखु जौ बिरि सिगारेट बेफोर गासैबो निसानिफ्राय जोङो गोजानाव थानांगौ। बेयो जों ओरैनो साधारन मानसिफ्रा माने मानसिनि गाज्रि जालांनाय मानसिनि सोलायनाय बा मानसि समाजनिफ्राय दोरदनो नागिरनाय माखासे मानसिफोरखौ नुनानैल' बुङाखै माने निसानिफ्राय गोजानाव था होनना साइन्सआवबो जायनि गेजेरजों दिनै सुबुं समाजा थांना थादों जायनि गेजेरजों दिनै सुबुं माहारिया मा लोमजाब्लाबो बारग'फिननो हानायनि लामा मोनदों। बेबायदि साइन्स आयदायावबो दिनै मा निसाफोरखौ मा होनना बुंदों निसा लायोब्ला मा जायो मानसिनि साननो हानाय गोसोखांनो हानाय बेबायदि गासैबो गोहोफोरा मा जालाङो गोमालाङो। बेखायनो आं नोंसोरखौ खावलायनो लुबैदों नोंसोरो सोलोंथाइ लानायाव जेब्लाबो निसानिफ्राय जानगाराव था आरो बाइबेलाव आं खोनादों आरो बाइबेलखौ दिनैसिम जेनेबा मोजांथारै फरायाखै आरो दा फरायनायनि आंहा गोबां स्कपबो गैखाया आरो आं दहायनो बुंखादों आंनि रिसार्चनि खामानियाव बबे मोनसे बाथ्राजों साजायोब्ला बबे मोनसे सेन्टेन्सखौ लिरोबा खेबसे नायनायावनो एक्सपार्टफ्रा माने मोजां मोनगोन आरो एक्सेप्ट खालामगोन बेबायदि बाथ्रा नागिरनाय साननायावल' आंहा बिजि। आङो गोबां समाव फैब्ला बाइबेलाव खोनादों आरो मा होनो निसा बा जौआनिथ' मोनसे निसा ना जौआ नंखाय गोहो होयो जौआ नंखाय गोहो होयो नंखाय होनब्लाथ' जों मिथिखाबाय नंखाय होनब्लाथ' जों लुबैखायो नङा होनब्ला नायदो जौआ जोंनो मुगैनायनिसो गोहो होयो। बेखायनो जों दिनैनिफ्राय सोलोंथाइ लानायाव जेब्लाबो बेबायदि निसा लानाय बा गाज्रि बेसाद जानाय लोंनाय सोबनाय बेफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ। होनब्ला जों मा जागोन जोंनि फरायसानि साननो हानाय गोसोखांनो हानाय बेबायदि माखासे गुना अरायबो सासे फरायसानाव थागोन आरो बेनि गेजेरजों सासे फरायसाया मा गावनि जिउआव साक्सेसखौ मोननो हागोन आरो। आं बेखिनि मोनथाम सोंथिनि गेजेरजोंल' बाथ्राखौ बुंनो थाखाय लाबोदोंमोन। जोबनायाव आङो फरायसाफोरनि न'खरनि थाखाय मोनसे बाथ्राखौ बुंनो गोसो जादों। मानो होनबा गंसे न'खरानो सासे फरायसानि जाफुंसारनायनि मोनसे लामा न'खरानो सासे फरायसानि सोलोंथाइ लानायनि मोनसे गोहो। जेब्ला न'खरा सासे फरायसानि सोलोंथाइ लानायाव गावनि नांगौ बादि बा हानाय बादि हेफाजाबखौ होगोन अब्ला सासे फरायसायाबो गावनि थांखिसिम सौहैनायाव जेब्लायबो मा मोनगोन गोरलै राहा मोनगोन। फरायसानि जाफुंसारनायावदि गंसे न'खरा थोजासे हेफाजाब होयो बेनि बाथ्राखौ आं थमास एडिसन जायहा नैबे जोङो दा खोमसिनिफ्राय सोरां मोननो थाखाय जों मा मोनदों इलेक्ट्रिसिटि बाल्ब जायखौ जोङो सरासनस्रा रावाव कारेन्ट बल होननानै बुङो नङा होनब्ला कारेन्ट बलखौ बिथाङा आबिष्कार खालामलांदों थामहिनबा डिस्कभार खालामलांदों आरो दिहुनलांदों बिथाङा साननो हागौ नोंसोरो सासे साइन्टिस्ट खोमसिनि गेजेराव सोरां होनो हाग्रा बे बाल्बखौ दिहुनलांदों बिथाङा जोबोद मोजां फरायसामोन नोंथांमोनहा साननो हागौ बिनि नाथाय बिथाङा जोबोद मोजां फरायसा नङामोन आरो बिथांनि जाफुंसारनायाव दङ बिथांनि रामदिमानि नाजानाय। मानोना थमास एडिसना उन्दै समाव एसेबां लेखा गोरों एसेबां बुद्धि गोनां एसेबां साहसि मानसि नङामोन आरो जायनि थाखाय बिथांखौ बा बिथांनि बेबायदि सोलोंनो गोसो गैयै बा सोलोंथाइ आयदायाव जेबो रोंथारैखौ नुनानै बिथांखौ बिथांनि फरायसालिनिफ्रायनो गुदि फरायसालिनिफ्रायनो बिथांमोनखौ फरायनाय फोरोंगिरिफ्रा होखारनो गोनां जादोंमोन आरो बिथांनि बिमानो गांसे लाइजाम हरदोंमोन थमास एडिसननि आखायाव।
बे लाइजामाव लिरनाय दंमोन थमास एडिसननि सोमोन्दै लिरनाय दंमोन आरो बिमाया फरायनानै नुदोंमोन थमास एडिसना माने सोलोंथाइ लानायाव एसेबो गोसो गैया बेखौ जों दिनैनिफ्राय फरायनो हानाय नंला बेखौ जोङो जोंनि फरायसालियाव लाखिनाय जानाय नंला बेबायदि लिरहरदोंमोन आरो थमास एडिसननि बिमानाव अब्लाबो फोरोंगिरिफोरजों बेबायदि बुंहरजासेयावबो नाथाय थमास एडिसननि रान्डि बिमाया गोसो बायाखैमोन आंनि फिसाया फरायसालियाव थांनानै सोलोंथाइ लानो मोना मालाय मा जादों आं बेखौ न'आवनो सोलोंथाइ होगोन आंनो फोरोंगोन बेबायदि मोनसे थांखि लानानै थमास एडिसननि बिमाया थमास एडिसनखौ न'आवनो फोरोंदोंमोन आरो जाय फोरोंनायनि गेजेरजों दिनै थमास एडिसना सासे गिदिर साइन्टिस्ट महरै बा जाय बिमानि हेफाजाबनि गेजेरजों फरायसालिनिफ्राय होखारहरजानायनि उनावबो बिमानि नाजाथाबनाय हेफाजाबनि गेजेरजों थमास एडिसना सोलोंथाइ मोनना दिनै जोंनो खोमसिनि गेजेराव सोरांहोग्रा इलेक्ट्रिसिटि बाल्बखौ दिहुनलांनो हादोंमोन आरो बेखायनो जोङो साफ्रोमबो गार्जेनफोरा बयबो मिथिखागौ आं बे बाथ्राखौ मिथिगौ मानो होनबा जाय गार्जेन जोंनि साफ्रोमबो गार्जेनफोरा साफ्रोमबो फिसाफोरनि मोजां बाथ्राखौनो सानो आरो जेब्लायबो गावनि फिसाफोरखौ जेब्लायबो मोजां जानो लुबैयो बे बाथ्राखौथ' आं मिथिखागौ साफ्रोमनिबो गार्जेनानो बेबायदि बाथ्राखौ सानखायो फिसानि थाखाय रावबो जोंनि बिमा बिफाया गाज्रि सानखाया अब्लाबो आं खावलायनो लुबैयो जाहाथे नोंथांमोना नोंथांमोननि फिसाफोरखौ माब्लाबा गुबुना गाज्रि बाथ्रा बुंब्लाबो बे गाज्रि बाथ्रा बुंनायनि गेजेरजों नोंथांमोनहा गोसो दाबाय बेनि सोलाय नोंथांमोनहा मोजां आरो मोजांथार माखासे हुकुमफोर